हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दं। दानि लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय DHSFW नि अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ बेनिनो भिडिअ खालामनो सानदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो। लोगोसे गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट खालामना लादो। दा बे जाबाय लोगोफोर टेक्निकल आरो नन टेक्निकल जागोन। हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों। बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयारनिफ्राय। दा बे जाबाय ग्रेड 3 आरो बिनि लास्ट डेटआ थाहैगोन जोंनिया 21 अक्ट'बरसिम। बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेखौ नोंथांमोनाहाय स्टेप बाय स्टेप नायोब्लानो फनावनो मबाइलावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जों थांनोसै अफिसियेल पेजआव बेखौ माबोरै एप्लाइ खालामो नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्स होगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नोंथांमोना नायलांदो, स्किप दा खालाम, गासैखौबो नुलांजोबगोन। दा फैबाय आं अफिसियेल पेजआव, बेनो जाहैबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार। थ' नोंथांमोना बेवहाय थाङोब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दा जों गाहायाव फैदो। दा गाहायाव फैयोब्ला जों बेवहाय मोनबाय लेटेस्टआव नोंथांमोना नैबेयाव क्लिक खालामदो। बेनो जाबाय अनलाइन एप्लिकेसन फर ग्रेड 3 पोस्ट। थ' बेवहाय जों क्लिक खालामबाय। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो आरोबाव जों गाहायाव फैबावनांगोन। बेनो जाबाय लोगोफोर बेवहाय आरोबाव खनसे क्लिक खालामबावदो अनलाइन एप्लिकेसनावहाय। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा बेखौ अके खालामदो। दा अके खालामबाय नै लोगोफोर। थ' नोंथांमोना बेवहाय नैबे लगिनाव थांनानैहाय एप्लिकेसन स्टेटासखौ नायनो हागोन जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामखांबायब्ला। ओमफ्राय जोङो दानिया गोदानब्ला जों नैबे एप्लिकेसन फर्माव जों थांदो, बेवहाय जों क्लिक खालामदो। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो फैबाय जोंहा माखासे इनस्ट्राक्सन्स। थ' नोंथांमोना बेखौ फल' खालामथारनांगोन। दा जोङो नाम्बार 1आव मोनबाय जोंहा इमेल आइडि बेवहाय होनांगोन। बिनि उनावहाय जोङो नाम्बार 4आव फैयोब्ला डकुमेन्ट साइजआ जों बेवहाय मोनदों। बेनो जाबाय 200 KBसिम नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय आपल'ड खालामनो हागोन स्केन खालामनानै। बिनि उनाव नोंथांमोना सिगनेसारखौहाय 30ल' हागोन, 30 KBसिमल' हागोन। ओमफ्राय फट'खौ जों नोंथांमोनाहाय जों 35 KBसिम जों हरनो हागोन। थ' नोंथांमोना बे पिक्सेलखौ मिलायनानै लादो। ओमफ्राय जों दानिया फैबाय गाहायाव जों नैबेवहाय नेक्स्टआव थुनानै होदो। दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो फैसिगोन जोंहा फर्म फिलआप खालामनांसिगोन लोगोफोर अनलाइन। दा बेहाय नुबायना नोंथांमोनाहाय मोनसे खोथा मोनबावदों, बेनो जाहैबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस ओंखारबावबाय। दा जों बेहाय मोनसे खोथा नोंथांमोना कनफिउस जानो हागौ। बेहाय होनदों लोगोफोर हेभ इउ एप्लाइड फर DHS आसाम ग्रेड 3। नोंथांमोना सोंदों आरोना सोरबाफोर खालामखांबायब्ला सिगाङावहाय बेहाय नोंथांमोना येस होबानो जाबाय। जुदि खालामाखैबा बेखौ न' होनानै होनांगोन। दा बेवहाय जोङो न' होबाय। दानिया जों बेवहाय पस्ट टाइपखौ जोङो सेलेक्ट खालामदो। दा जोङो बेवहाय टेक्निकेल आरो नन टेक्निकेल मोननै टाइपनि मोनदों। दा जोङो लानोसै नन टेक्निकेलाव जों गाहायाव लाबाय। जों गाहायाव थुनोसै, जों खालामगोन माने नन टेक्निकेलखौ। दा बेवहाय जों खालामनाय लोगो लोगो बेवहाय जों सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो दानिया फैबाय बेवहाय गोबां टाइपनि पस्ट फैबाय। बबेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामो बेखौ खालामबानो जाबाय। बबे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामो बेखौ जोङो बेवहाय टिक मार्क होनांगोन। दा बेवहाय जों थुजोब्बाय। दा जों दानिया थांसै साबमिटआव थुबाय। दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो फैसिगोन जोंहा दायो फर्म जों फिल बेवहाय खालामनांसिगोन। दा बेवहाय नुबाय नै लोगोफोर जों माने बबे सेलेक्ट खालामदोंमोन बेवहाय गासैबो नैबेवहाय श' जाजोब्बाय। दानिया बेवहाय नेम अफ दा केन्डिडेट जों नैबेवहाय लिरना होथारनांगोन। दानिया जेब्ला नोंथांमोना नाम लिरगोन अब्ला सिगाङावहाय मेस बा नोंथांमोना मेसेज बा मिस्टार होलायनाङा होनना बुंदों। थ' नोंथांमोना बेखौ होलायनाङा, डाइरेक्टलि नामखौ लिरना होबानो जागोन। दा बेवहाय नेम अफ दा केन्डिडेटखौ बेवहाय लिरना होदो। बिनि उनाव फादारनि नामखौ नैबाव होना होदो, मादारनि नामखौ नैबाव लिरना होदो। बिनि उनाव नोंथांमोना जेन्डारखौ नैबावहाय सेलेक्ट खालामदो। दा जोङो बेवहाय सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय दानिया बेवहाय रेसिडेन्ट अफ आसाम नोंथांमोना बेखौहाय येस होनानै होदो। दा येस होनाय लोगो लोगो दानिया जोंहा मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांसिगोन लोगोफोर प्रुफनि थाखाय। बेनो जाहैबाय PRC। जुदि नोंथांमोना PRC गैयाब्ला डमिसाइल हरबाबो जागोन। नैबेवहाय नोंथांमोना फाइलावहाय थांनानै बेखौ लाना फैदो बबेयाव दोनदों बेनिफ्राय आपल'डखौ खालामदो। बिनि डकुमेन्ट साइजआ नोंथांमोनाहाय 200 KBसिम हरनो हागोन मेक्सिमाम लोगोफोर। थ' बे जाबाय दानिया जोंहा डेट अफ बार्थ। थ' लोगोफोर जोङो डेट अफ बार्थखौ नैबेवहाय थुनानै होदो। बेहाय थुनाय लोगो लोगो केलेन्डार ओंखारगोन। बेनिफ्राय लानानै फैदो अब्लानो नैबेवहाय एजआ जोंना अट'मेटिकेलि बेवहाय ओंखारखागोन। ओमफ्राय प्लेस अफ बार्थखौ नोंथांमोना नैबेवहाय होना होदो जे नोंथाङा बबेयाव जोनोम जादोंमोन बेखौहाय लिरना होदो। दा जों फैबाय एड्रेसाव लोगोफोर। थ' बेवहाय मोनसे खोथा जुदि नोंथांमोना प्रेजेन्ट आरो पारमानेन्ट जुदि मिलायोब्ला थ' नोंथांमोना नैबे गोजौ लिरनायखौनो गाहायाव लाना फैनानै बेवहाय पेस्ट खालामनो हागोन कपि खालामनानै। ओमफ्राय जुदि नोंथांमोना प्रेजेन्ट आरो पारमानेन्टजों मिलायाब्ला नोंथाङा जेराव दायो दंथ'यो बर्थमान नैबे प्रेजेन्टआव बेवहाय होबानो जाबाय, फिलआप खालामबानो जाबाय। ओमफ्राय पारमानेन्टखौ नोंथाङा नैबावहाय आलादा लिरना होबानो जाबाय। दा बेहाय जों नायोब्ला जों मोनदों नाम्बार 1आव नोंथांमोना नैबाव गामिखौ होदो भिलेजखौ। बिनि उनावहाय नाम्बार 2आव बेवहाय पस्ट अफिसखौ होदो। नैबे 3 आरो 4खौ नोंथांमोना होबाबो जागोन जुदि नोंथांमोना लेन्डमार्क दङब्ला होनो हागोन। ओमफ्राय जों दानिया पुलिस स्टेसनखौ बेवहाय एन्टार खालामना होदो लोगोफोर। बेवहाय एन्टार डाइरेक्ट ओंखारखागोन। बिनि उनावहाय ओमफ्राय दानिया सिटिखौ नैबावहाय होनानै होदो। दा ओमफ्राय स्टेटखौ बेवहाय सेलेक्ट खालामदो। बेवहाय आसामखौ होदो। बिनि उनाव पिन नाम्बारखौ नैबावहाय होनानै होदो। दा बेनोसै सेम प्रसेस लोगोफोर। खोथाया जाहैबाय पारमानेन्ट आरो प्रेजेन्टजों मिलायोब्ला नोंथांमोना बेखौ आलादा आलादा लिरनांगोन। जुदि पारमानेन्टजों प्रेजेन्टजों मिलायोब्ला नोंथांमोना नैबे गोजौ लिरनायखौनो नैबे गाहायाव कपि खालामना लाना फैदो। दा बे जाबायब्ला जोंहा फैनोसै दानिया मबाइल नाम्बार।
नैबे मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होथारनांगोन लोगोफोर थ' नोंथांमोनाहाय मबाइल नाम्बारखौ होबासो OTP खौ मोनगोन बेवहाय फन नाम्बारखौ होदो मबाइल नाम्बारखौ बिनि उनावहाय होनाय लोगो लोगो गासिबो माने थिग जाबायब्ला नैबे सेन्ड OTP नैबेवहाय थुनानै होदो बेवहाय थुनाय लोगो लोगो OTP थांगोन कड नाम्बार थांगोन नैबे कड नाम्बारखौ नैबे कडाव बेवहाय बहायना होदो बिनिफ्राय आरोबाव नैबे भेरिफाइआव थुनानै होदो अब्लानो भेरिफाइड जागोन ओमफ्राय एडिसनेल फन नाम्बार होनो गोसोब्ला नोंथांमोना नैबेवहाय लिरनानैबो होनो हागोन दानिया फैबाय जों इमेल आइडि खौ नैबेवहाय लिरना होदो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नैबे इम्परटेन्ट बेनो जाहैबाय वाट्सएप नाम्बार नोंथांमोना होथारनांगोन दाथ' बयबो वाट्सएप इउज खालामो नङा होमब्ला बेखौ बेहाय होना होदो थ' बे जाहैबाय लोगोफोर जेब्लानाखि इन्टारभिउ जानो हाया माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय दाथ' सिटुवेसना गाज्रि थ' बेनिखायनो अनलाइन खालामगोन नोंथांमोना बेखौहाय जाहाथे अनलाइनावहाय माने एटेन्ड खालामनो हायो बेनिखायनो वाट्सएप नाम्बार बिनाय जादों बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे रेसिडेन्ट अफ इन्डिया बेखौ येस होनानै होदो बिनि उनावहाय PWD आव नोंथांमोना गोलैयोब्ला येस होदो नङाब्ला नोंथांमोनाहाय न' होदो दा केटेगरिखौ बेवहाय सेलेक्ट खालामदो कास्टखौ नोंथाङा बबे कास्टआव गोलैयो दा बे जाबाय गासिबो लोगोफोर दानिया फैबाय जों फरायनायनि सायाव थ' नोंथांमोना बेसेबां फरायनाय मा पार्सेन्टेज दं बेखौ नैबेवहाय होनांगोन दा बेवहाय होनदों नैबेवहाय लोगोफोर नोंथांमोना HSLC खौ बेवहाय होनांगोन जे बबे बर्डनिफ्राय पास जादों थ' नोंथांमोना बेखौ होना होदो बिनि उनाव इयार अफ पासिंखौ नैबेवहाय होनानै होदो बिनिफ्राय पार्सेन्टेजखौ बेवहाय होनानै थ' नोंथांमोना मार्कशिटखौ नैबेवहाय आपल'ड खालामनांगोन लोगोफोर नोंथांमोना लाना फैदो गेलारिनिफ्राय बिनि उनावहाय दानिया HS पासनिखौ नैबेवहाय आरोबाव होबावदो बबे बर्डनिफ्राय पास जादों एसेक जागोन ओमफ्राय दानिया बिनि इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होनानै होबावदो बिनिफ्राय लानानै पार्सेन्टेजखौ बेवहाय बहायना होबावदो आरोबाव मार्कशिटखौ नैबेवहाय नोंथांमोना आपल'ड खालामबावदो दा बिदिनो डिप्ल'मा बा डिग्री नोंथांमोना बेवहाय होदो गुवाहाटी इउनिभार्सिटि होयोब्ला होदो थ' बबेनिफ्राय पास जादों बेखौ होबानो जागोन बिनिफ्राय इयार अफ पासिंखौ बेबायदिनो होबावदो बिनिफ्राय लानानै पार्सेन्टेजखौ बेवहाय होबावदो बिनिफ्राय आरोबाव मार्कशिटखौ नोंथांमोना बेवहाय हरनांसिगोन ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेहाय कास्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबाय नङा होमब्ला बिनिफ्राय नैबेवहायबो आरोबाव जों हरनांगोन बेनो जाहैबाय कास्ट सार्टिफिकेट जोङो बेवहाय आपल'डखौ खालामबावनांगोन दा ओमफ्राय जाबाय दानिया नोंथांमोना बेवहाय 6 मान्थस कम्पिउटार थाथारनांगोन अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर थ' नोंथांमोना बेवहाय कम्पिउटार थायोब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' नोंथांमोना बेखौ येस होबानो थ' नोंथांमोना बेखौ येस होनांगोन दा येस होनाय लोगो लोगो जोंहा बेवहाय वेदार हेभ 6 मान्थस डिप्ल'मा इन कम्पिउटार थ' नोंथांमोनाहाय बेवहाय दङ होनना होदो येस होनानै थ' नोंथांमोना बेखौ मिथिबाय दानिया प्रेजेन्ट अकुपेसन माबाफोर मावनाय दङब्ला थ' नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय गैयाब्ला बेखौ न' होदो दा ओमफ्राय मोनसे खोथाबाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नोंथांमोना नैबाव लिरना होदो बेनिफ्राय आरोबाव बेखौहाय आपल'ड खालामबावदो लोगोफोर सार्टिफिकेटखौ दा जोङो फाइनालाव फैहांबाय जों नायदो फाइनालाव फैहांनायाव जोङो फट'खौ जोङो बेवहाय आपल'ड खालामनांसिगोन लोगोफोर थ' नोंथांमोना बिनि साइजआ मिथिखाबाय 35 KB थ' नोंथांमोना पिक्सेलखौ मिलायनानै बेहाय आपल'डखौ खालामदो थिग बेबायदिनो सिगनेचारखौबो नोंथांमोना 30 KB खालामनानै आपल'डखौ नैबावहाय खालामदो लोगोफोर दा गासैबो जाबायब्ला नोंथांमोना नायफिनजोबदो गासैबो जाबायब्लासो नोंथांमोना बेवहाय पासवर्डखौ होना होदो लोगोफोर फन नाम्बारखौबो होनो हागोन जुदि नोंथांमोना फन नाम्बारखौ होनो गोसोब्ला आरो जुदि नाम होनोब्ला नोंथांमोना होनो हागोन गोजौ होनाय मथे नोंथांमोना आरोबाव बेखौनो रिइन्टार खालामबावदो बेवहाय अब्लासो बियो साबमिटखौ जागोन लोगोफोर दा बे गासैबो जाजोबबायब्ला नोंथांमोना नैबेवहाय साबमिटआव नैबेवहाय थुना होब्लानो साबमिटखौ खालामनो हासिगोन एप्लिकेसन नाम्बारखौ मोनसिगोन नोंथांमोना आइडिखौ मोनसिगोन दा आइडि मोनोब्ला लोगोफोर नोंथांमोना आइडि मोनोब्ला लगइन खालामनानै एप्लिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन प्रिन्ट आउट खालामनो हागोन दा माबोरै खालामगोन होनोब्ला नोंथांमोना नैबेवहाय लगइनाव थुना होदो नैबेवहाय नुदोंना नैबे लगइनाव थुनानै होदो दा लगइनाव थुनाय लोगो लोगो मोनबाय नै लोगोफोर थ' नोंथांमोना बेवहाय एप्लिकेसन नाम्बारखौ मोनबाय बिनि उनाव पासवर्ड नोंथांमोना जिथु होदोंमोन बेखौ बेवहाय होनानै नैबेयाव लगइन खालामबानो नोंथांमोना एप्लिकेसन स्टेटासखौ नायनो हागोन लोगोसे प्रिन्ट आउटबो नोंथांमोना खालामना लानो हागोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंमोनब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै सेलेक्ट अल होना लादो जाहाथे आं गोदान आपडेट होयोब्ला थाबैनो नटिफिकेसन मोननानै मिथिग्रोयो थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना माबाफोर कनफिउस जादोंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आं हानायसेबां रिप्लाइखौ खालामनो नाजागोन